người thân không đi lên sớm đấy thằng này đơn ơi vậy thằng người lên thì nó rộ nữa hả 하그라니 시크릿라 나겠네 하바니 번 하바 먼저 시계 라이저 벌 가미아오 와그란 나마 클레멘촌 나르자리 하바니 번 오마 자는 나 다우 자는 그걸 쉐시네 번아흔 랑즙바이 맞아 바오는래 비지장 아이 뭐 비리니 다우로 자등니 저래 네네네 라이저퍼라 누가 신노 가시고 사파 그릇 바나나 허 앙이 유튜브 채널 나가 론난 네 그래 장래 바이 जोङो 골 팔아 가지고 강나게 타근 सबस्क्राइब खालामाब्ला 사바시 खालामला 80 जाहावरुबो मोनलायबावोसो माथो जों लागोनि हाग्रायावलाय हाग्रायाव हायलाय ओ डेन्जार फरेस्टफोर हमनायनि बे दंफाङानो बन नायजो बना मोनसिगोन साबस्क्राइबखौ मोजां खालाम नङाब्ला देथारनाय जागोन आय' सानै बेयावनो दोनबाय दानि बनखौ नागिरदो दे मेन साबस्क्राइब खालामा हो नङाब्ला नै रायजोफोर ओंखाम मोनजासिगोनलै ने नै ओंखाम मोनजासिगोन रा ओंखाम मोनजामारसिगोनलै ने मोनजामारबायलै